फिसाया मा मावगासिनो। हेल' सनाफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनै गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर, लोखिफोर, आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अन्नानै please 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 comment subscribe खालामनो दाबाव दे सनाफोर। थ' बिदिब्ला दिनै आङो नोंथांमोननो मा देखायलांनो हायो नाजानोसै। ओमफ्राय दिनैबो ब्लगखौ फुंनिफ्रायनो सुरु खालामलायबाय। मादैया नै आंना बिबारा नै सनाफोर, नुदोंना आंनि बोराया बेसेबां मावथि माबा खालामगासिनो, खिथुथिं खेबखुमाबायदां मोनथिया बे जा मावो आंना बोराया दाव दाव। सनाफोर, आङो दिनैहाय गगा मोन्दोंना, जि मोना मोनायाव लोमजागासिनो। सनाफोर, नोरसिं खानोसै आं, मिक्सार खालामनानै ना गोरानजों संनानै जानोसै। देहायानो जाया। मादैना न'आवनो दंखायो आरो नोरसिङा। नै बेखौ मा होनो सनाफोर? जोग्लावरि। आंना गासिबो न'आवनो गायलाबायनानै लाजोबोहाय, दुगासो होनगोन मानसिफ्रा। आं गायनानै लाजोबखायो गासिखौबो। ना गोरानजों गोथाव संना जानोसै। उसुमै नागिरनांसिगोनलै। नै सनाफोर, आंहा उसुमैया आंनि खाथियावनो दङ खोनासंनानै, बेखौनो खानसै आं। थोबाय मादैना, बेनो बोराय बुरै सानैल', उन्दैयाथ' जाखाया। खालायबाय बार बारखायो मादैया, फिथाइयानो बार बार थायो नालाय मादैयाबो बार बारखायो। ओमफ्राय बे फिथाइखौ आं सोरनो खाना हरगोन मिथिगौ ना? आंनि लोगो सासे दं लबिया। लबिया दाख्लै भिडिअ नुनानै थैथारनोसै नै जानो लुगैनाया। ओमफ्राय दा बेखौ खाना हरनोसै एसे, बेसारा बेमारि मानसिना, नङाबा अमान थागोन। खाना हरसां। नै सनाफोर, नायलाय मादैनि बहला साननैजोंनो बेसेबां देरो, फाग्लासो। ओमफ्राय जोंहाबो जानो टाइम मोना, मा जाबावनांगौ जाखो? बहलफोरा बिदि देरनानै जाग्रा गैयाबा थायो होननाया नोंमारगौलै। जानो मालाय नों सानफ्रामबो बहा जानो। आंनि लोगो सासे दं, बेनोबो खाना हरखानोसै आं दिनैहाय। आंनि लोगो सासेनो, बेनोबो। बहला मा माबाखो ना माखोब्रा? ओइ बहला बे रानखो ना माखो? आयै, रानबायसोलै। मानो मानो रानखो? नोजोर नांलायबाय नामाब्रा? बानलुसो सावफुंना होनांसिगोन। नै सनाफोर, बामथुमगासे मोनलायबाय मादैया। थैयो बिसोर न'खरनैनो, बैस्राबो सानैयाबो बोराय बुरैल' आरो सासे लबिया मोनहा साब्रै, आरो साब्रैनि थाइब्रै मेरला थैयो। फैद' मादैया, मैगंखौ सायनानै लानोसै। दिनैथ' सनिबार ना, आंहा दखान गैया सनाफोर। ओमफ्राय होमबाबोथ' मालाय बोरायाबो डिउटि दं, फिसाजोआबो स्कुल दं, फुंनिफ्रायनो थाब थाब खालामनांगौ जायो। बारा बुरजा होला, बांद्राय बुरजाबाबो जाया। नै ओमफ्राय उसुमाया बे मोनथाम जातनिल'सै, जेबो मोनासै मोनथाम जातनि बेखौ। नै मादैया जानोसैलाय। ओमफ्राय दहायथ' नुखाबाय ओंख्रिया जेबो गैया। मा होनो बेफोर ओंख्रिफोरखौ जाथारैखाय गोसोआवनो थायाहाय। नेरसिं ओमफ्राय जोगोलावरि उसुमै, बे मोनथामजों मा होनो ना गोरानजों बिदै फुदुंना जाबाय सनाफोर। बानलुखौ थाइनैल' लाबाय आङो। हे खोमायाव माबा मानबाय थादों, थाइनैल' लाबाय। गगा मोन्दोंलै, एसे लोमस्रोदों, बेखायनो बिदि जानोसै होननानै जाबाय। जाब्रां गलमुरिस देना होजोब्बाय आङो। एसे एनै लोमजानो नागिरनायफ्रा बेफोरबायदिजों एसे मोजां जायो। गगा मोन्दों बिरादनो, हर ससेनिफ्रायनो गगा मोननानै हारसिङो बिरादनो। थ' सनाफोर, नायलांबाय थादो। मादैया दिनै जानाया बेनोसै, बेबो गोथाव। जोगोलावरिया मोदोमलायथारदों। गथ' गथाय गासिबो थांस्रांजोब्बाय, बिफाबो थांबाय। 10:30 जाबाय, ओंखाम जाबाय आंबो। हाब गोथाव मोनजादों नाया, मोदोमलायदों। मैद्रुखौ बरिया गोथाव जादों। जोगोलावरिखौ जि गोथाव मोदोमनाय मोनो आङो। बोराय गैयाना नै दैया लानो बावो। ओंखाम जाबा दै लोंनाङा होनना मिथियो, थेवब्लाबो मानिया, गांथारोना। जाब्राङा जि गोथाव मोदोमदों, मेजेरदों उसुमै जाब्रां। सिङाव गोस गोस लोमजानाया आराम जासिगोन बे। र' नाखौबो जि बुरजा होखादों। आं मिजि मिजि हानायखौ बायो, बिदि गांलाब गांथाबबा आराम हमना मोनजायो जेंगाब जेंगाबनो। लोगो फैदोंमोन ओइ न' खाथिनि गामिनि, बल थाइनै थाइथाम हरबाय आंनो, लेंहरखानाय नालाय लांफैबाय। भिडिअआव नुजानो बायो आंना लोगोआ, बेयो माथो होनो मालाय सोरबा नुजायो सोरबा नुजायाना। साफ्रामबोनि साननाया एखे नङा, गावनि आसि थाइसेयानो समान नङा। गोथावथार। आयु आयु फन हरनो नागिरबाय, फैबावबाय हनै। आसरिसो जिउ गोलावहाय थैमारनाय नङा बे दानो। फन हरनो नागिरनायजों फैनायजों। फै हाबबा, लबिया फैदोंहाय नै, ओमफ्राय नैबे आंनि सासे लोगो फैदो, हाबो हाबो सनाफोर लोखिफोर हाबो। लोखि फैथों। नै मालासो फैनो मोननो सिबाय लबियाया, फैगोनसो। हामबाय दा? आयै मोजां गाखोबो। गोरा जाबाय। आयु दुगि देखायबावबाय फाफि हिनजावा। उदैया लोरिबा मा जानांगौ फाग्लि, मोसाबावदोंसो। आयु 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 फाफि हिनजावा। बे ना मोनग्रा जायगाखौ दाख्लै नोंनि ना गुरनायखौ मासे मोजां मोजां ना मोनो होनना। दे लोंदो। साहा लोंफैदों। गाइखेर साहा लोंबाय नै लबियाया। आयु बबि खाथिङा, बबि खाथिङा। जाबासो लोंबासो देहाया थागद जायो। गारा होथारबाय गाइखेर साहा लोंबावबायनो लबियानि आखला। नामा ओरैनो थैमाराखै लबिया। आं गासिबो जागोन, मोनसेल' बुस्थुखौ जाया, साम'ल' जाया, ओमफ्राय अमा गासिबो जागोन आं। खारैखौलाय? खारैखौ औ खारदै लबियानो फोरला हरबाय आं थाइथामनो, हारसिं जाथोंसै। फोरला बाथोन, फोरला बाथोन जाहैदो। नैबे लेबु हरबाय एसे, लेबु गाराय राननायनि ना। थांदोहाय, जेबो मोनजायासै, ओरैनो साहाल' मोनलोंबाय। थांदो। मादैया नै नारें आसुगुर खाजि जानो नागिरदों। दिनै सनिबार ना, न'आव थागोन, मा खालामगोन मा मागोन मा जागोन जालायथारदों मादैया। मादैना माखा माखा लागायथारनोसै मादैया। लेबुखौ बिदि सिग्लिबासो गोथाव मोनजायो। टेस्ट खालामसै मा नों जायो। बाहाय दोनसै नों बाहागा, आंहा बेखौ जानोसै। गरमथार। बरिया। दिनै न'आव थादोंना सनाफोर, मालाबा गोखैखौबो बिदि जानांगौ। बेगर फिसा फिसा दं। बानलु गोसा दा ओरैबायदि गोथाव जाखादों फाग्ला सागा। बेगर थेगर मन'जोब्बाय आं, उदैयाव रज'लाबायथों, देनां खिनायाव गथों बिफाङैनो बेगरैनो। थ' सनाफोर आलौजोब्बाय, मोदै गजोब्बाय, गोलोमदै गजोब्बाय, आं हारसिं जानोसै आरो बिदै एसेखौ लोंनो। नै जोंहा देवानि मारिहैनो नागिरदों दिनै एसे। थ' गावलां, नों मानो आंखौ गाव सोरखौसो खेबदों नंखो ना माखो? आं बिदि अबजेकसन होग्राफोरखौ खेबखाथारा, खाथियाव लाखाया आङो। आयै बयबो भिडिअआव ओंखारनो बायोहाय सनाफोर, ओमफ्राय नायनायावबा जि नायो, मा होननांगौथाय। नै आंना पार्टनारा लागाव द्राइभार, चलो द्राइभार आगे बरो। नैहाय ओइ मा जायगा मोनलाय बाहागि खारनो नागिरखो ना माखो? हा हा लगायफारानोहाय, ओमफ्राय बाहाय मैगं बायफैबाय जोङो नै मलान दुब्लि लगायफारा नै मैगं गसकाथा मैगं बायबायहाय जों, बाहाय एसे मैगं बायनोसो फैखादों। नै ओरै दावखोबावबाय जोङो बाजार नागिरनो। ओरै मा मा बाजार मोनलाङो, दतमा ना मा, दतमा बाथाबारियावबो ओंखारोहाय, बाहाय नागिरहैनोसै थ'। नै नैबे जोंहा गारि सालायग्रा द्राइभारा सिबाय बयफ्रेन्डजों गारजानानै, ओमफ्राय जोंखौ गारियाव थिखोनानै बोजों बोजों लालाबायनानै गिदिंलाबायनानै खारबाय। दासो मोनहांनायमोननो, दासो सुरु जाहांदोंमोननो, ओमफ्राय बिदिनो फैसा थाखानि खोथा एसे इलिगेल जादोंनो, फैसा बिलायलायनाय, हौवाया फैसा बिहरदोंनो हिनजावनाव, ओमफ्राय दा बेसारा बेहाबो फैसा गैया हरनो, दा बेयावनो बोराबलायदों जाहैदों। दा सिबाय होसो होसो जोंखौ ओरै गिदिं लाना खारदावगासिनो, गोदान नागिरफिनखो ना माखोथाय। मालायनि बहल लाबाय। मोदोमोहाय मोदोमो, थाइसे मोनबानो मोदोमो। साहा लोंलांजागौमोनहाय। दे बायद' बे खुमब्राया हरदो। 20 थाखा एसे देरबावनांगौमोनब्रा खुमब्राया। लिमिटनि खासै नामा हानाया? बिदि जिब्रे जिब्रेयासो गोथाव। नैहाय जों दतमा बाजाराव सफैलायबाय। आंथ' मोनथिया मा बाजार।